Hello everyone, good morning. फुङावनो दिनै दायो टाइमा 5:37 जाबाय. ओरैबायदि फुङावनो दिनैहाय सिखारदों आङो दै लायनो थांनो नागिरदों आरोना. जोंनिया माने लोंनाय दैया सुसकेराव लायोना, दलं खाथियाव लायो, बेखायनो दै लायनो नामायदों. बेखायनो नोंथांमोननो सेयार खालामनो दिनै फुङावनोहाय भिडिअखौ स्टार्ट खालामबाय. नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादों. ओरैबायदिनो ब्रास खालामनो थाखाय लाखाजोब्बाय. नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै आंनि भिडिअखौ दिनैहाय नायदो. सुसकेराव मोनफैबाय जोङो. दायो मोनफैबाय जोङो मेन दै लांफैनाय जायगायावहाय. दैया दायो लायनो थांसै आरोना दैखौ गाहायावहाय. साला फुंजानि गोग्लैबाय. इयावनो साला गालिनो गोग्लैबायमोन फुंजानि. ओरैबायदि मानसि जाखायो फुंनिफ्रायनो जोंनि फुरा भैरबकुन्द एरियानि लांफायो आरोना बेयाव मानसिफोर लांफायो खालामसै. जि बरिया गखादों दैया, जि बरिया गदों नुलां. आंखौनो लादों लासैलाय गासिखौबो लादों आं. हाब बोरायनानै नोंनि सिख्ला सेहेरा नांबावगौ. दैया लाइन सोखांजोब्बाय. थिं मना मोनसे ओरैबायदि बरिया सिंनिफ्राय हायो आरोना निजोरा दै. सोखांबाय जों दायो थांनायसै. बेबायदि दैफोरखौ पुरा सोजोबना लाबाय. नै ब्रास टास खालामबाय. दिनै फुङावनो पुरा सिखारनानै जोंनिया माने लोंनाय दैया ओरैबायदि खस्थ' होननानै बुंजायो. मानो होनबा नै न'आ ओरैबायदि गामियाव दैया लांफैनो थाखाय नै स्लुइस गेट खाथि दलं खाथियाव सोरबा जोंनियावहायबो बाहागो मिथिखागोन. दै लाखांनानै माने नैथिं हांगोन ना, आं माने थाबायनानै थांग्रोनोसै आरोना. लामाया गाज्रि ना, दैदों मानसिजों बारा एसां माबाया गिनाय मोनो. फंबायजों आंजों फैदों आरोना दै लांनो थाखाय फुङावनो. ओरैनोबालाय फंबाया लांफैयो, बाबाबो लांफैयो. ओमफ्राय दिनैहाय आंबो माने हारसिं हाखुवाना, बथल सोनाय माने ओरैबायदि फिर जायो दै सोनाया. ओरैबायदि दासो फुंखाय बारा एसां मानसि जायाखै. दायोबाथाय नायदो 6:00 बारबाथ' ओरैबायदि मानसि जाखायो. बेखायनो आंबो दिनैनि दिनाव माने सिखारथ'नो हेल्प खालामनो होननानै फंबायजों फैनाय जाबाय आरोना दिनैहाय. दैया सोखांनानै न'आव थांफिननायसै. नै ओइथिंबाथाय स्लुइस गेट मोनखाबाय आरोना. ओरैबायदि फुङावबाथाय नै ओरैबायदि हास्रिबिस्रिनिफ्राय दायोबा नायदो मानसिया माबायदि मानसि जायो फैनाया, बेरायनो फैनाय. बुंनाङा लोंनानै थांनाय गिनानै ओंखारखाया जोंथ' थांगासिनो. बिदिब्ला आङो न'आव थांनानै लाग्रोनोसै. न'आव थांखांनानै नोंथांमोनखौ आं लोगो मोनसिगोन. दा दै लानानै न'आव थांसै. गारियाव जिरायनानैथ' भिडिअ खालामलांबाय थानो हाया, बेखायनो नायलांबाय थादो. न'आव थांग्रोनोसै आङो, लोगो मोनसिगोन न'आव थांनानै. दायो आङो न'आव मोनफैबाय दै लाना हाय होननानै. ओमफ्राय दै लाना हायखांनानै नै दै गुदुं होबाय आङो. दै गुदुं होनानै नै लाबाय लोंना लानोसै दै गुदुंखौ. पुरा फुङावबाथाय दै गुदुं लोंनानैसो पुरा दिनानो स्टार्ट आरोना. ओमफ्राय आं दै गुदुंखौ होनानै लाबाय. ओमफ्राय बेनि उनाव दायो आरामसे साहा गोथाव फुदुंना लोंनोसै. साहा लोंखांनानै आरो लामा सेख्ला हारि सिबलायलायनांसिगौ आरो हिनजावफोरनि खामानियालाय बेनोसै. सिबलु सिबला मावलु मावला न'नि खामानि बेनोसै आरो माथो दंबावोना हिनजावफोरनि खामानिया बेखौनो मावनोसै. साहा आरि लोंखांना गासैखौबो मावनानै ओंखाम आरि संनानै आरामसे जानानै थालायनोसै. माबाफोर खामानि दङबा मावनोसै. दिनै मा खामानि दङ, दिनैनि दिना माबायदि थाङो नोंथांमोना आं सेयार खालामगोन आरोना. दै सै लोंखांबाय. बिनि उनाव मैयानो गाइखेर लाना हायना दोननाय, माने हराव फुदुंनाय जायासैना चार्ज थांनानै मानानै. ओमफ्राय गाइखेरानो सेवनानै थाबाय आरोना, माने मोखै जाबाय. बे कारनाव आं दायो लिकुइड गाइखेर लायहोफिनदों. बे गाइखेर मोनफैबाथाय साहा फुदुंनोसै, लोंनोसै. दिनैनि दिनखौ बिदिनो मा मावनानै बारहोहरनोसै. बिदिब्ला आं दिनैनि बे ससे भिडिअखौ नोंथांमोना आं सेयार खालामनाय जाबाय. थेंक इउ जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय. आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलनो प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नाम्बारनो. थाबैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयार खालामदो नोंथांमोना. बाय बायसै जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय, थेंक इउ। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेसेयावनो फोजोब्बाय.